हामबाय जत ताकुते बुकुसनो बिशेषकै मान्दाय एलाकानि जत ताकुनो गबमनारबो फाइनाय 14 तारिख अक्टोबर 2023 मेगा मास गेदारिं किब्रामो थानि बिसिंकै खलायजाकनाय बुबाग्रा अबचतन साननाय रिका बुबाग्रा फाइनाय ओ मेगा मास गेदारिं अबो कायसा ऐतिहासिक मेगा मास गेदारिं नाय अबंखा जातो फानाबागै दायथिनांनि बागै चिनि थिनांनो नासिगिनो आलादा रायजो एबा गिरादार किब्रालें अबनि बागैनो जों ऐतिहासिक मेगा मास गेदारिं खालायनानै थांनो दङ बुबाग्रानि बिसिंखै खालायो बुबाग्रा कक साफायनाय चिनो मेगा मास गेदारिं बुबाग्रानि बादेबो तेबो अरबो मेघालयनि मुख्यमंत्री कनराड सांगमा बो फायो चिनि त्रिपुरा राज्योनि इतिहास एबा आलादा राज्यो नाय दंमानि गिरादार त्रिपुरालें नाय दंमानि चिनि दाबि दावा जे चिनि अधिकार कमाय तमारंनो बबो शेयर खायफैनाय बबोनो सापर्ट खायकक साफायनाय जों अब मेगा मास गेदारिं हिंपानो हाकसालनि बर' रखनो सोंगासो जे फायमाने फायपानो गाना गिनिनि जे विधानसभा केंद्र दंमानि ताबुग्रामजी मान्दाय एखेबा सिमना ताकारजला मोहनपुर यांगो मजलिसपुर यांगो दंगो गुलागाती चौरिलाम देलियामुरा खय अमाहायनि बरनो बिसिबां दंनाय तेबो बांकुगै थांनानै बागैनाय दिनै मान्दाय विधानसभा केंद्रनि गानाबा जतनो सातथारै नखलायनि गबमनारबो जों नखलायनो गाना गिनिनि बिशेषके बुरि रत्न बुकबकनाय जोंनि ट्रेडिशनल ड्रेस गानलायै जों आजराबो जों जत जागानो जों तामो जनसभा तामो थानसभा ताम बाजार सभा जों बुरि रक बेलायखै नखलायो आजराबो आनि 14 तारिखो बुरि रक ट्रेडिशनल ड्रेस गाननाय नखलायो बुबाग्रानि जे रिमानि मास गेदेरिं जों आरो बुरि रक